नैबे सौबाथिलियाव मोनफैबाय थारमाने गारि पार्किं बाइक पार्किं दा बाइक पार्किंआव आङो बाइक दोनबाय नै बे बाइक पार्किं दा बाइक पार्किंआव बाइक दोनखांनायनि उनाव आङो सिंजों हाबलाङि माने सिंजों आंनि थारमाने हाबलांनानै देखायगोन आङो फैबाय गेट मोनफैबाय नै एक्चुअली मेन गेट नङा बियो थारमाने हाबलांनायनि गेट दा आं बेयाव हाबनोसै बेयाव हाबनायनि उनावहाय जे पेन्डेल दं बे सिगाङाव आं हाबलांगोन जोंखौहाय खुलुमनानै एबा गावखौ गुरैनानै गावखौ नम्र खालामनानै जोंखौ मेन गेटआ बेनो थारमाने जायगा गैलायै जायखिया अब्लाबो आङो सिङाव पेन्डेल सिङाव हाबगासिनो दङ स्टेजफोर थांगासिनो दङ माने जायगा गैलायै ओरैबायदि जाबाय माने सिङावहाय आं दाबो नुवाखै दा नै गेटनि बेसेबां गोजाननिफ्रायनो माने मानसिया ओरैबायदि माने भिर जागासिनो दङ ओरैबायदि हाद्रि मेन गेट बारबोबाय माने ओरैबायदि जायगा गैलाया मेन गेटनि उनाव आं हाबलाङो सेस्था खालामगासिनो दङ मेन गेटआ भिरा थारमाने आं माने सिगाङाव माने आं देखागासिनो दङ आं थांगासिनो दङ थारमाने ओरैबायदि मानसि थारमाने मानसियानो मानसि आरो आङो स्टेज फारसे थांनो नाजागासिनो दङ नाथाय थांनो ओरैबायदि लामा गैलाया आङो ट्राइ खालामगासिनो दङ आङो स्टेज फारसे थांनो आजोरि खालामगासिनो थाङा सानजौफुनि प्रग्राम बे सानजौफुनि प्रग्रामा जोब्बाय दायो आं एसे एग्जिबिसन देखायनो बेनि उनावहाय दा बेलासियावहाय कालचार प्रग्राम दङ दा कालचार प्रग्रामावहाय मा हारिनि मानसिफोर मोसागोन मा हारिनि मानसिफोर मुसुरगोन जों गासै हारिनि मोसानायफोरखौ जों नुनो मोनगोन बे समाव जों दसेनि उनावहाय जोङो कालचार प्रग्राम एसे थांगासिनो दङ बेसिन हामिनि सिगां एसे माखासे डेक'रेसन खालामनाय जादों आरोबाव माखासे फट' लानायनि गोबां सुबिदा खालामनाय जादों जायनि जाहोनाव दिनै गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा दिनैहाय सेल्फि फट' लानाया दिनै मुखुब जादों सिगाङाव एग्जिबिसन सिङाव हाबैगासिनो दङ गोबां मानसिफ्रा थांदों ओंखारदों नाथाय आङो सिङाव मा दङ दिनैसो नुवाखै स' आं थांनानै देखायनि नोंथांमोनहा मा खालामदों आरो मा बुस्थु दं आरो बेयाव मा मोनजायो सब आंना लासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना देखाय रेडि स' बिदिब्ला जों हाबलांनि बै समावहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बा जोंनि समाजाव बेबायदि एम्फौ फिसिनानै हयथ' न'खर न' बां हयथ' खाङोमोन आरो बेबायदिनो माखासे बुरिसा मानसिया बेबायदि मा होनो बेखौ इन्दि लुनाय ना मा लुनाय होनो बेखौ इन्दि लुनाय ओमफ्राय बेखौ मा खालायो जि दायो बेबायदि माने इन्दि लुनानै बेबायदि जि दायोमोन बै समाव दिनै बेखौहाय बे पिक्सारजों बा बे मावनायनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय दिनै फोरमायदों दि बै समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बा जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि मावनायखौ दिन्थिनाय जादों नैबे दिखि मा होनो बेखौ बर'आव मा बुङो आं बारा मोजां मिथिया खिन्थु बेखौहाय नै बेबायदि सौनानैहाय नैबो माइ होनानैहाय बेबायदि सौवोमोन गोदोहायनि जोंनि सिगाङाव माखासे मिल माइ सौग्रा मिल गैयिखाय सोरबाया उवालजों आरो सोरबाया नैबे दिखिजों सौनानैहाय माइनिफ्राय माइरं खालामनाय जायोमोन 75 बोसोरनि सिगां माने बै समावहाय बेबायदि बाइक आथिखालनि बायदि पालसार गैयिनि जायगायावहाय नैबेबायदि स्टाइलनि बाइकफोरखौहाय माने मोननो हायोमोन होनना साननो हादोंमोन बेखायनो दिनैहाय बै समनिखौ गोसोखांनानैहाय दिनै जारिमिन बायदि बा गोसोखांनाय हिसाबै नै बेखौ खालामनाय जादों स' दा आदाया बेखौ सालायनो हासिगोन नामा आচ্ছা बै समावहाय नोंथांमोना जेब्ला जोंबायदि सेंग्रामोन अब्ला बेफोरबायदि बाइक नुदोंना नुवाखैमोन होमब्ला बै बोसोरनि 75 बोसोरनि सिगाङाव नामा बिलाय ना मा जाखो
जेब्ला रुवाथि बखालिफोरा जेब्ला गथ' गोरलैखौ बानो थाखाय बायो आरो बुरखायनो थाखाय बिमा बिफा जुदि गैयाब्ला बुरखायनो थाखाय नैबेबायदि बेखौ मा नाम बुङो बेखौ मिथिला जायखिजाया नैबे ख'आव दोनोमोन जेब्ला बेयाव दोनो अब्ला माखासे गोबांथार मेथाइ खननानै गथ'फोरखौ फुथुनो नाजायोमोन जेरै अखाफोर थालिर थाइसे हर बायदि बायदि गित माने बर'नि माखासे मेथाइफोरखौ खननानैहाय गथ'फोरखौ फुथुनो नाजायोमोन आरो बिनि सिदा नैबेखौ दोननानैहाय जाहाथे बिनि साउन्डखौ खोनानानैहाय सिरियै आरामै सान्थि उन्दुनो हायो बेबायदि स्टाइलनि खालामनाय जायोमोन बेखायनो दिनैहाय नैबे नुथायनि गेजेरजों बा नैबे भिडिअनि गेजेरजों देखायनाय जादों दि बै समनि मानसिफ्रा बा बै समावहाय बेबायदि माखासे ख'फ्राव दोननानै गथ'फोरखौ फुथुनायखौ दिन्थिनाय जादों गायहेन उवालजों लोगोसे सासे बर' आइजो बे बेरखांदों बेजों फोरमायनो नाजादों आथिखालाव जोंनि गेजेराव माइ सौनाय बे हुदाया गैलिया एबा गोमालांबाय दिनैहाय नैबे पिक्चारनि गेजेरजों दिन्थिदों 70 बोसोरनि गाहायाव बा बै समावहाय गोबां जोंनि मानसिफ्रा हयथ' माइ सौनानै माइरं दिहुननानै जायोमोन गोबां बेयावहाय माखासे मेचिन गैयिखाय नैबेबायदि सौनानै जायोमोन बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों एगजिबिसन सिङाव हाबनानै बै समनि माखासे जोंनि हारिनि माखासे दामग्रा बेसादजों लोगोसे बै समाव जोंनि बर' हारियाव माबायदि बेसादफोरखौ बा मावनानै माबायदि जिउ खुंबोदोंमोन बेखौहाय नोंथांमोना नुनो मोनबाय आरो नोंथांमोना मिथिबाय आंनि लोगोफोरखौ लोगो मोन्दों बेयाव ओरैबायदि माने गोसो जानानैहाय माने नारजि अमा जानो जों जिरायदोंमोन नाथाय दुर्भाग्यजनक बेलासि जानायखाय बुस्थुआ जेबो गैले जेखिजाया मानो एसे हाबथानाय हिसाबै लाल साहा लोंनानै थांनायसै आरोना बियो जाहैबाय मिसिंफोरनि न' एक्सुवेलि आं मिसिंफोरनि न'खौ नुफेराखै माबायदि बा बिदि नंगौना नङा आं बेखौबो मिथिया जायखिजाया नैबेवहाय देखायनाय जाहैबाय मिसिं ट्राइब बेखायनो हमना लादों आं मिसिंफोरनि आं दिनैसिम मिसिंनि न'आव थांफेरनो मोनाखै जानांगौ मिसिंफोरा बेबायदि स्टाइलनि न' लुनानै थायो खोमा आं मिथिया जाय हक नायदो जानांगौ बिसोरो मा बुस्थु दोनो जाग्राफोर मा बेखौ दोनो मिथिया बिनिफ्रायनो अराफोरखौ बेबायदि स्टाइल खालामो खोमा जायखिजाया माने मिसिं ट्राइब मा बुंनो थाङोब्ला मिसिंफोरनि जानांगौ मिसिंफोरना मोननै बेबायदि ओंखारग्रा दरजा थायो जानांगौ आरोना बा बेबायदि अदाब आरो बेबायदि आरो नैबे सिया जानांगौ मिसिंफोरनि सि दायो जोङो जागासिनो दङ कालचार प्रग्राम दा आङो कालचार प्रग्रामाव आङो नायनि मा ट्राइबनि माबायदि मानसिफोरा मोसादों माबायदि मादों आङो बे कालचार प्रग्रामाव थांनानैहाय आङो सबखौबो नोंथांमोननो देखायनायखाय रेडिसै जोबोद मोजाङै मोसानानै माने गोबां रायजो राजाफोरखौ गोबां माने बेबायदिनो एक्साइटेड खालामबाय बेखौ हामबाय होनदों जोबोद मोजां मोनदों नेक्स्टआव जोङो मोसागोन नैबे बिनानावमोना मोसागोन ओरैबायदि माने ड्रेसजों आरो साद्रिजों आर'नाइजों जोबोद मोजां माने जोबोद एक्साइटेड बिथांमोननि मोसानायखौ एबार जोङो नुनो मोनगोन दायो नायदो नै बिथांमोननि जोबोद मोजां मोसानाय स' बिथांमोननि मोसानायखौ बे बाराव नुसिगोन
कालचार प्रग्रामा जागासिनो दङ गाइस सोलिगासिनो दं मोजाङैनो नाथाय एसे लाइटनि प्रब्लेम जाबाय गोबां पार्टिसिपेट खालामगासिनो दं मोजाङासिनो दङ दा टाइमाबो जाबाय हिसाबै आं थांसिगोन